जाग्राया नै जोंना बाजैया देनजार ओंखाम बायदि जाखादों आरो ना। आलुवाखै। खिलामायावसो आलौहैगोन दा खिबाथाय। खिबाथाय। सैमायाबो जानो हाखानाय नङा जोंनि खिखौ। नै दायो नारें लायनो थांगासिनोलाय आरोना, जाखावसैलाय नारें जुब्रा। मा ओंख्रि जाखो आबै? मा ओंख्रि? ए बाजै सोदोमवारिजों आंजों चेलेन्ज आरोना, नारें जुमब्रा जानाय दिनै दोखोनो। सोर देरहायो उनाव नुलांबाय थासिगोनलाय, भिडिअखौ नायलांबाय थादोलाय। गोगोम जाखानांगौ दिनैबा हले, बिराद गोबावनि उनाव। थाइसे गैया दंदां माथो। हनै दायो नारें बिफां मोनफैबाय आरोना, बेखौनो नारें बिफाङा थाइसेल' दंदांलै, नागिरनांगोन। बिफाङा बेनो आरोना। सदाय फिथाइया नागिरसे फिथाइ दङ, इलाय थाइसे नुहांबाय आरो दंबावो ओरैजायबो दङ। ना नारें हानग्राया लाबोखानाय बायनानै हाजिरा लागाव। बोरै अबाव नांथाहैखो? दे हाख्लाय। नै गोलैलायबाय मदि खन्द'। नै बाजैनि फिसाला आरोना बियो, जोंना नारें खनग्राया। नै देनजारखानाया मदि। नै जोंना मिस्टारा नै, नारें हानगासिनो दंथारो। माबासो। बावहाय खिबानो। दे दे। मिथिबायना? हान। जोंना हासबेन्डआ फिसा फिसाला एखे खेलायबाव, ओमफ्राय ड्रेसा आं गोसोम गोसोम गोजा सानैबो। एखे एखे ओरैनो हरलाय बाबा। बिदाया दिनै नारें हानग्रा जानांदों आरोना, गाखोथाबथारबाय, उफाय गैया, गोजौ गोजौ गोजा होबाय, थाइसे सिरलायबाय। दे थाइसे हानबावदो। दे दे लागाव। दे दे हानथार दे, बुरजा बुरजा हानथार, मोनजाबाय जाबाय आंहा। जाबायलै, हनै लाबोलायबाय आरोना, दायो गोगोम जानोसैलाय। बिसि बुरजा जागोन मदि? थाइनै जाखागोन हारसिं। हाब नै जोंना बेटाया थाइनै जाखायोनो। थाइबेसे जागौमोनलाय नोङो? थाइनै, थाइनैखा ने? देनजार जाखागोन ने? मा मा होगोन? बानलु होगोन ना होआ? संख्रि होगोन ना होआ? होयो ने? जानो हाखायो दा बानलु? ए, ओरैजाय ब्रादार दं। गेम्बल बानायगासिनो आं। गिम्बोल बानायदों नो, गिम्बोल। नारें जुमब्राखौ लाबोलायबाय आरोना। नै ओरैजाय ब्रादारा भिडिअ लागासिनो। हख्लायखानोसैलाय दिनै गोथावनो, बिराद गोबाव जाखाबाय, बोसोरसे जाबाय आरोना जायैया, दिनैसो फार्स्ट। स' नै दायो लेमगासिनो आरोना नारेंखौ, देनजार गोथाव जाखागोन दिनैबा हले, खुदै गनो हागौ दै। ओमफ्राय नायनानै खुदै गनो हाया बारा, बेखौ हले गोसोआव लाखा। हनै दायो हाखावगासिनो आरोना, दायो जिरगासिनो। ओइ नै नै ओरैनो जानो फैग्राया सासे दङ, मावादाङा। मावादाङा ओरै। मावादाङा जाग्रा बियो। थाब मोनफैगोन आरो बे। थाब मोनफैगोन, दखानाव थांदां। मायाव जानो? थालिर बिलाव जागोन ने दा? थालिर बिलाइयावसो जाखागोन। आंथ' थोरसि बावाखैसो। हानायाव बेस्थ' ना, माबा हादों आरोना, दायो जिरगासिनो, बेयाव बेस्थ' जानायखाय रायलायनो टाइम मोनथ'वाखै। खुदै गबाय नालाय जानो लुबैनानै। खुगा खुदै गबाय, खुदैसो मन'गोन दा। खुदै गदोंलै। खुदैसो मन'गोन। ना बानलु दायो। सामब्राम गुफुरा। इलाय सामब्राम गुफुर। दानो मोनफैगोन आं, 12थासो मोनफैगोन दा हरनि। आबैबो थांदों। ओइ ओरै ओरै। जानोबो जानोबो माबा। बे सारालाय सारा जागौमोन दा। जानोबा। ओइ देनजार गोथाव लगायसैलाय। आंना आखाया मानो जोजोबखोथाय? सारा ओरै फैलाय। इ जि गोथाव जाखासिगोन। हाब, खुदै लुबैबाय आरोना, खुदै मन'लायबाय दायो। ओरै फै सार। बे जासिगोनदां ने? जासिगोन, बे गोथांखौबो होदेरनांगोन समायनाय। है गोसा होनांगौहाय मानसिफ्रा, नङाबा। औ दा थाब थाब बिराद बुरजा जागोन। जानो हायिनि गोसा। स' दिनै चेलेन्जआ जाथ'नाय नंला आरोना, मानसिफ्रा बुरजाद्राय जाबाय। थोला थोला थोनाय नंला। नै गथ' गथाय गेरला जोबथारबाय नै। बेरला जोब्बाय हनै सामथाइ बानायसो माबादों। ओइलाय ओइयाव दं दा। थालिर बिलाइयावनो जानांगौ। होमबासो। बिराद बे गिदिरद्राय। गिदिरद्राय नामा? लागोन आं। गोलैबायसो नै। गोजा। खुदै गदों दा मदि? खुदै मन'दों ना गदों? गदों। खुदै मन'दोंब्रा, खुदैसो मन'यो दा लुबैबालाय। गदों ने गयसि दे। सलुस्रा थफि बिलाइ मा गोलैलाबाय थायो। माबाया। सामब्राम गुफुरा बोरो आरोबाव? सामब्राम गुफुर गैला, बेल' दं। ओइलाय ओइलाय। ए दोख्लायनोसै ने। देनजार गोथाव जाखावसैलाय। ओइ थेख्ला मावजि जानो लुबैनाय जालांबाय थेख्ला मावजिया। खुदै गजोब्बाय खुदै। ओइ फैद। फैद जानोसै फैद। मोनबाय नै। मोनो। आबै नों जाला? माबाया मोनो। हाथाय खैयोनो। माबाया मोनो नामा? माया? खोन्थानाय माबाया मोनो होननानै। मोनसे दंबावो आरोना, सामब्राम गुफुर देबावनांगौ। ओं। बे देबानो जोब्बाय। सामब्राम गुफुर मोनजासिगोन। मोनजाथारसिगोन। र' र' मदि दसे थाथ' दे। सोर लगायगोन? हालदै होआ? आं लगायगोन। हालदै होआ, हालदै हालदै होआ। किलो थौसि। हालदै होआलै। बेसां। उफाय गैला, खुदै गजोब्बायलै। र' दे दे थाब देदो। जानो लुबैनाय जाला। देनजार जादों ना केमेरामेन? खोथा गैखाया। हमखादो आरोना केमेरामेना। नै सासेनिबो खालामनांगासिनो दं आं नै नै सानैनि भिडिअ खालामनांबाय नै। सानैनि। नै सासेनिखौबो खालामनांबाय नै नै इनि शुटिंआ बिराद देन्जार खालामनांगासिनोलै आंहासो। हाखायो देनजार बियो। थैगोनसो जानो लुबैनाया जालांला। बेयाव बेसे बुरजा होखाखो? नैलै नै बेल' थोखासे। केमेरामेन जानानै फैसा खामायाबा उफाय गैला रायजोफोर बे बड'लेण्डआव। माथो खैला जावलाहैनोसो थिनला जोब्बाय। थैला। मेघालयआव। आयमा गुदुङाव। खैला जावनायावबो जायगा थोलाबा गुदुं सिङाव हाबनोबो। बेफोराव केमेरामेन जालाबायना इउटुबारफोरनि फैसा लालाबायाबा लस गैला। माला दैखांबावगोन? दाबो जायाब्रा, थांलाय फैलाय खालामबाय थाबाबो। जाग्राया नेगासिनो सासे। नाखायो। हनै नायखोबायसो केमेरामेना। र' लगायनाय फैलाय लगायनाय खाथियाव। बेखौ माबानांगोन नों खिथिनांगोन जाखानाय। ए लगायदो, जानो लुबैनाया हालांला। लगायनानै ओमफ्राय ओरै नै ओइ ओरै मानसिखौबो लालां दा ओरै लगायनाय आखाइनिफ्राय ओरै लालां। होबाय नै थेख्ला मावजिया आखाइया होद खिथु सुग्राथिंसो लगायबायदां। खिथुल' सुराथिं लगायदों दा जानांला नोङो। आयै जानो लुबैनाया हालांला। ओइथिं लांदो। देनजारिस। ओरै नायबाय थाथारसै आं आयै जानो लुबैथार। मोनबायदां सनाय दायो साखिनो नागिरदों आरोना। साखिनोसै आङो। हिनजाव माबानि राङाफ्रा देनजार गोथाव जाखाबाय। देनजार गोसाखा ओमफ्राय। बानलुआ। खिथु सैमायाबो जानो हानाय नंला आलौनायजों। दे रानदो, आं रानला। दाउ अमा नायनानै नायदोसो ना माबा दे लगायफिनदो, ओंख्रिया बारा नाङाखै। बानलुआ आखायाव आलौ नामा नोंनाव? आदौवो। आंनाव आलौआलै। सानै खुन्थि खुनला दङ नै साब्रै सय सात। ओइ गामलायाव आं दे ओमफ्राय। जायो। हाब, बिदैया आंनि गोजा। सासेया ओरैजाय हरसिंगाथिं। नै मोनथाम मोनब्रै मोनबा सय सात। रानदो। मोनथाम मोनब्रै मोनबा रानग्रोदो सय। जोंनो। देरसिना। ओइ मा बिदि गारहरलाबायो? दे दे बेयावनो दोन, बेयावनो दोन। गारनाङा बावनो रानगोन ना। आ दहाय बासिबाय थाखानायसो बियो। नैलै हर। दे राहुल राहुल लागोन। एसेल' जखायसेल'। जखायसेल'। नै आं दा ओरै लावलाय राहुलखौबो नै आं दानि उन्दुनायाव फोजाहैनाया बेनो नै देलायलाय फैबाय दा गस्ला गुफुर गानलायनानै जानो नारें फैबाय। हैबावनो नागिरदों बियो होनना। गैया जेबो मावफैयासैनो ओरैनो जाग्राल' बियो न। बारा टेस्ट जायासै। गोथावथार। गोथावथार देनजार ने। नैबेहाय होननायानो। हाय। सारनो फैदों होनदों। खिन्थु जोङो देरहा होना आरो मोगथाङाव जोङो मा होनो थेख्ला मावजि होनो जोङो बेखौ। बिबोनांनिसो। होनजायो नोंनो। होनजायोलै जेबो जाया। आरो माया? सानै नांबावगौ। अ सानै हनै। उदै गदोमाव मननानै थादो, दाबो रानखाङा जोंना बाजैया, रानबाबो रानख'लायनायासै। दे आंनिजों लादो। गथ'फोरा जानायाव रायलायनांगोन ना दा। अब्रा दे जाहोदोब्रा। जानायल' नालाय रानखोखो। सोरो? जाबाय दे, आं दोनथ'दो। ओइ आं हले गामलायाव लाखाबाय आरोना। खौबो जानायफोरखौ ओंखाम जानाय बायदि जाखानांगौ दे। नै लादो दाना। जाग्राया नै जोंना बाजैया देनजार ओंखाम बायदि जाखादों आरोना। आलुवाखै। आलुवा खिलामासो आलौहैगोन दा खिबाथाय। खिबाथाय। सैमायाबो जानो हाखानाय नङा जोंनि खिखौ। दे मुदि जाना हो। गोसा नङा दा मुदि, जेबो गोसा नङा ने? गथ' थेफ्राफ्रा। जानो हाखायनो। गायदांनि फिसाजो राजनि फिसाजो दोला होननानै बुजां हरफिनो। गायदांनि फिसाजोबो। गायदांनि फिसाजो। देनजार जानांगौ जाखाबाय आरोना, गामलासो लाखादों। गोखैफोरखौ सम सम जानांगौ। नै हानहरबावबायसो आङो। दे फट' दाना थामनेलनि दे थामनेलनि फट' खेबनो ओरैनो हर। लंपेन्टआव दैया गोलैबाय, बानलु माबाया थाजोब्बाय। दाम खमनि खथ' दामनि। मबाइलाव नै दैया। ना लोंजोबसै आरोना। मा देहा जागोनलै बेफोरो। उदैया। जेबो जाया, लास्टनि बिदै होनबाथाय आंनि गोजा जाखायो। आंबो गोथाव मोनो बिदिबाथाय। बिदिखौ जागोन। र' उदै आलौहैजोब्बाय दानाबा सेस। सेस गैला, खालि फाइनालि। जोब्बाय। जोब्बाय आरोना, मोनबा जाबावगौसोमोन। थोबावाखै। आलौबायबो एसे एसे। स' नै जायै जायै गुंग्राय सिलिखा हरलायबाय आरोना। बिबाजैया दाबो जाखाङाखै, बेसे बुरजा दंबावो? गैला माथो, गरनैल'सै। लोंजाब लोंजाब बिदैया। इसिबां जानो लुबैनानै फैनायहाय। नै बिमा फिसा दाबो जाखाङा सानैजों बिसिना। मदि जाना हो। खुन्थाइ आलौबाय आलौबाय आलौबाय। आलौबाय। स' नै जोंना दायो बिबाजैया जायगा साफा खालामसिगोनलाय आरोना, उफाय गैया, बेसो खालामखानांगोन। जोंनाथ' जाखांखालायबायना, नोंसिनिसो। लोगोफोर जोङो जाखांबाय। नै देनजार लेथ्रा जाखाबाय जायगायाबो। दा एसे साफा खालामलांसै, नङाबालाय गारनोना जों जानानै जों साफा खालामाबा खालामसै आरो जों साफा खालामसै। हैद, बेयावनो दोनदोदां, नै इयाव डाइरेक्ट खेबसेनो गारहैनांगोन। औ, दाख्लाङाव। स' गाइस, नै बिदिब्ला बेयावनो दोनथ'सै आरोना। दायो नारेंखौबो जाखांबाय, जायगाखौबो साफा खालामबाय, न'आवबो थांनांसिगोन नालाय दुगैनांसिगोन दायो। स' राज फुजा नायनांगोन आरोना दिनै, माबा दिनै सुनिबार नालाय। आंखौ लांफैना लांफैया? लांफायो थाङोबालाय। लांफायो गासिखौबो। बिराद नायनो गोसोखा। नै बिबाजैया जोंना राज फुजा बिराद नायनो गोसोखानो। आं बिराद एक्साइटेड खा, मिथिबायना लोगोफोर, राज फुजा नायनो। ओमफ्राय आंना हासबेन्डआनो लांनो रोङा दाबो। ओमफ्राय नैबे दाहाय लांफागोन दा। थेख्ला मावजिजोंसो थांफानोसै आङो। स' बिदिब्ला भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै आरोना। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिनलाय आरोना, राज फुजानि भिडिअ जागोन एबारो। स' बिदिब्ला बे भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै आरोना। स' बाय बाय गाइस, टाटा।